सिगाङाव जेरै प्रमद बर'आ थगाय थसि खालामनानैहाय जेरैबायदि मानसिखौ बुथुमदोंमोन दा बिनि थगायनायखौ स्रा स्रा मिथिजोबनानै दा जोंनि बिपिएफ दोलोआव बांसिनानो फैनाय जाहैबाय दा बिनिखायनो जों आसा खालामदों फैगोन 7 मेनि 4 जुनाव जानो गोनां रिजाल्टआव जों निस्सय बिपिएफ दोलोनि जाय केन्डिडेट दङ खाम्फा बरगयारि सारा देरहासार जानो हागोन होननानै आसा खालामो 7 खालार खालि 7 मे खालि जानो गोनां एमपि इलेक्सननि थाखाय दिनै सराइबिल ब्लक कमिटियावहाय इलेक्शन स्टेरिं कमिटि दानाय जादों बेवहाय सराइबिल ब्लकनि सिङाव थानाय जेसेबां रिटायार्ड जानाय मानसिफोर दङ बे रिटायार्ड जानाय मानसिफोरखौनो सोसनजोबनाय जादों बेयाव अफिसनिबो मानसि दङ सोरबा रेन्जार दङ सोरबा मास्टार दङ बांसिनानो जों मास्टारखौनो नुदों आरो नोंथाङा मा हाबाफारि मावो सरकारि हाबा हा आङो बुंखा हाइ स्कुलनि हेडमास्टारमोन रिटायार्ड जाबाय आं दिनै मोनबे ब्लकखौहाय लानानै नैबे स्टेरिं कमिटिखौ दानाय जादों बे खालि सराइबिल ब्लकल' बाव 16टा प्राइमारि दङ बे 16टा प्राइमारिखौ लानानैनो दिनै सराइबिल ब्लक कमिटिनि स्टेरिं कमिटिखौ दाफुंनाय जाबाय आफादगिरि महरै सोर बिथांखौहाय आफादगिरि महरै आंखौनो गायसननाय जादों आंनि मुङा मखेन्द्र नार्जारि सेक्रेटारिया रिजुवान आहमेद बेयावथ' दा बयबोथ' देरहागोनखौनो होनखायो दा जोंथ' सिगाङाव जेरै प्रमद बर'आ थगाय थसि खालामनानैहाय जेरैबायदि मानसिखौ बुथुमदोंमोन दा बिनि थगायनायखौ स्रा स्रा मिथिजोबनानै दा जोंनि बिपिएफ दोलोआव बांसिनानो फैनाय जाहैबाय दा बिनिखायनो जों आसा खालामदों फैगोन 7 मेनि 4 जुनाव जानो गोनां रिजाल्टआव जों निस्सय बिपिएफ दोलोनि जाय केन्डिडेट दङ खाम्फा बरगयारि सारा देरहासार जानो हागोन होननानै आसा खालामो जोंथ' जयन्त बसुमतारीखौ बारा ओजोंहाय एफाराब गोहोम गोलैनायखौ जों नुवाखै खारन बिथाङा चिरांनिसो दा जिहेतु इउपिपिएलनि जेसेबां मानसि दङ दा लासै लासै गामिफ्रावबो जोंनो बिपिएफआव हाबफिनगासिनो दंखायो बिनिखायनो बेयाव जों एफाराब इउपिपिएलनि केन्डिडेटआ जे जोंनाव गोहोम खोलैनो हागोन बेखौ आसा खालामाखै जों इउपिपिएल सरकार दानायाथ' बेआइनि एखेबारेनो खारन जों 17टा देरहादोंमोन साख्रि गैयामोन आंहा बे समाव साख्रि डिक्लेयार जाखाबाय जोङो जर जुलुम खालामनानैबो देरहादोंमोन 17टा दा बयबो नुदों थगायनायनि खोथा गैया लिलि हटेलाव लांनानै माबायदि शिलंआव लांनानै माबायदि सरकार दादों सोरखौ मा खालामनानैहाय दा बेवहाय निस्सय बिनि फिन साजाखौ बिथांमोना नैबे 2025 मोनगोन